गिबि खेबनि थाखाय अमर सिंह बसुमतारी फोलेरारि जथुम खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सनापुर गामियाव अमर सिंह बसुमतारीनि फोलेरफोरा ज' जाना मोनसे फोलेरारि जथुम खुंफुंनायनि गेजेरजों सावरायलायनाय हाबाफारि लादों। फोलेरनि एबा नखरनि सोमोन्दो गोमालांनो हमनाय एबा फोलेरनि गावजों गावनि गेजेराव सिनायलायै जानायखौ नोजोर बोना गावसोरनि फोलेरखौ नोजोर आरो गावजों गावनि गेजेराव मोजां सोमोन्दो खालामनायनि थांखिजों गिबि खेबनि थाखाय अमर सिंह बसुमतारीनि नखरनि सोद्रोमाफोरा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझारनि गागि खौरांगिरि आरो रुंसारि अमर बसुमतारीनिनो फोलेर मुस्रि अजित बसुमतारीनि दैदेननायाव बे जथुमखौ खुंफुंनाय जायो। बे जथुमाव फोलेरनि सुबुंफोरनि गेजेराव सावरायलायनायनि अनगायैबो उन्दै उन्दै गथ'फोरनि सोंगाब बादायनाय, मोसानाय, मिउजिक चेयार बायदि हाबाफारिखौबो बे हाबाफारियाव लाफानाय जायो। खुंनो होनबाय थानाय जादोंमोन। बोरैबा जाहोनाव जोङो बेखौ खुंबोनो हानाय जायाखैमोन आरो जोंना माखासे आनैमोन जायफोर बैसोफ्रा गैला बिसोर थैनाव बोथोर सफैजोब्बाय। दा बिथांमोना जेब्ला बुंबाय थायो बोरै खुंनो होनो मानो खुंदिया जों थैलायलांनोसै मानोसै जोंबो नायलांनो गोसो दङ गथ' गथायफोरनि फिथाइफोरनि बेफोरबायदि बुंबाय थानायावहाय जोङो देग्लायनिफ्राय जोङो थांनाय बोसोरनै बोसोरथाम सिगांनिफ्राय खुंनो नागिरदोंमोन। नाथाय खाफाल हावरिया जे थांनाय बोसोरनैयावहाय कर'ना भाइरास पेन्डेमिकनि थाखाय जोङो बेखौ खुंनो हानाय जायाखिसै। दा बोथोरा दा मोजां जाबोनायनिखाय जोङो नैबे बोथोरावनो दा बेखौ खुंजेननाय जादों आरोखि। दा जोबोद गोजोननाय मोन्दों। स्पेसियेलि जायफोर आनैमोनजों लोगोसे जायफोर बैसो गोरासिन बिसोरो बोरायबाय बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बिसोर गोजोननाय मोननायखौनो जोंबो गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे दा जायफोरनाखि फैगासिनो दं गोदान जोलैफोर फैगासिनो दं गोदान जोलैफ्राबो दा बिसोर गोजोननाय मोन्दों। दा नुनो मोन्दों गिदिरफोरनि न'खरनि खुरमाफोरनि बिदि मोखां नुनो मोन्दों, सिनायथि मोनलायलायदों। दा बेखौ लानानै आं सानो जों जेरै गोजोनदों उन्दैफ्राबो गोजोननाय मोन्दों, गिदिरफ्राबो गोजोननाय मोन्दों आरोखि। आरो बेखौ जोङो लाखिलांबाय थानो जेब्लाबो नाजालांबाय थागोन। बेबायदिनो गुबुनफ्रा जेरै खालामो जोंबो मा खालामदों जे न'खराव गोदोनि आबै आजौमोननिफ्राय जागायनानै आमाइमोननिफ्राय जागायनानै जोङो गोबांथार गुवार जालांबाय फोलेरा। दा जोङो माखासेफोरखौ बावलांजोबनो नागिरबाय। जों सिनायथिलायनायनि जोंहा बिदि आंखाल जाबोगासिनो दं आरोखि। दा बेखौ जोङो नायहरनानै जों बोरैबा जोङो गावजों गाव अनलायनाय सोमोन्दोखौ जों गोरा खालामनो हायो, सिनायथिफोरखौ जों गोजोरै लाखिनो हायो। बेखौ थांखि लानानै जोङो देग्लाय फार्स्ट टाइम आमाइ अमर सिंह बसुमतारीखौ बिथा खालामनानै सेथि अमर सिंह बसुमतारी फोलेरारि जथुम जों बेखौ खुंजेननाय जाबाय आरोखि। ओमफ्राय बेखौ खुंदों देग्लाय नैबेहाय आनै गिदिरसिननि न'खरावनो बा आमाइनि न'आव खुंजेननाय जाहैदों। देग्लायनिफ्राय जों जागायजेनबाय। आं बेखौनो बुंनो लुबैदों आमाइया गासै 6 हिनजाव दंमोन। थारमाने आनैया माने 6मोन आरोखि। बे 6 बिसिनि फिसाफोरा दा ओरैबायदि बुरजा जाबाय। दा नैबे सनापुर ओनसोलावनो नङाब्लाबो 250निफ्राय 300सो बाहाय मानसिफोर जाहैबाय। न'खर हिसाबैब्ला नोङो बिदिनो 50निफ्राय 60 न'खरसो बारा जाबाय आरोखि बेहायनो। दा बिनि फिसा फिसौ बेहायनो एरनानै दा 300सोनि बारानो दंसै बे गामि दरथामसेयावनो। दा बेनिखायनो बे गथ'फ्रा सिनायलायनाया आंखाल जालांबाय थानायखौ नायनानै जोङो बोरैबा जोङो बिदि लाखिलांबाय थानो हायो बेखौ बिथा खालामनानै जों देग्लायनिफ्राय खुंजेननाय जादों। आरो गिबि खुंजेननाय हिसाबै जोङो बेवहाय गिदिरसिनफोरनिफ्राय जों बिसोरखौ सिबिनाय बावनायजों लोगोसे बिसोरखौ जों माखासे बरायदों। जायफोर दाबो गोथाङै दङ बिसोरखौ जों बरायदों, मान बावदों। बेनिफ्राय जोङो गथ' गथायफोर जायफोरनिखि फरायफुगासिनो दङ गथ'फोरनि थाखाय जों एन्टारटेनमेन्ट प्रग्रामफोर लानाय जादों। बा जोङो माखासे बादायलायनाय जेनेबा कुइज सोंगाब बादायलायनाय बेफोरखौ जोङो लानाय जाबाय। फिसा स्पर्ट्स जोङो बेवहाय खुंनानै जोङो गथ'फोरखौ थुलुंगा होनो थाखाय बेवहाय जोङो बान्था राननाय हाबाफारिबो लादों। आइजोफोरनि थाखायबो जों बायदिसिना जों हाबाफारि लादों। आरो जोङो बेबायदिनो दा जुथुम बावगोन। जों बेबायदि जुथुमाबो गावजों गावनि गेजेरावहाय जोङो माबाखौ अनलायनाय नेरसोनखौ लाखिनो थाखाय जोङो बिदि खुंनाय जाहैदों।